फिन आरोबाव गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ खर'आव आखाइ हमहोदों। गोबां मुलिफोरनि बेसेना बांनायनि लामायाव। सरकारा गोबां मुलिफोरनि बेसेनखौ बांनायनि गनायथि होदों। नंगौ, फिन आरोबाव गोबां मुलिफोरनि बेसेन बांनाया सुबुंफोरखौ जिंगा सिहोदों। द नेशनेल फार्मासिउटिकेल प्राइसिं अथरिटिया मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनो खावलायदों। मुलिफोरनि बेसेनखौ बांसिन बेसेनाव 50% बेसेन बांनायनि गनायथि होदों सरकारा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां पेट्रलनि बेसेनाबो बारायबावदोंमोन। पेट्रलनि बेसेन बांनायनि उनावनो फिन मुलिफोरनि बेसेना बारायनायनि लामायाव। गासै 8 गोनांथार मुलिफोरनि बेसेना बांगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। टिउबारकुलोसिस आरो आस्थमाजों लोगोसे गोबां बेरामिफोरनि मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनायनि थिरांथा लादों। फिन आरोबाव गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ खर'आव आखाइ हमहोदों। गोबां मुलिफोरनि बेसेना बांनायनि लामायाव। सरकारा गोबां मुलिफोरनि बेसेनखौ बांनायनि गनायथि होदों। नंगौ, फिन आरोबाव गोबां मुलिफोरनि बेसेन बांनाया सुबुंफोरखौ जिंगा सिहोदों। द नेशनेल फार्मासिउटिकेल प्राइसिं अथरिटिया मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनो खावलायदों। मुलिफोरनि बेसेनखौ बांसिन बेसेनाव 50% बेसेन बांनायनि गनायथि होदों सरकारा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां पेट्रलनि बेसेनाबो बारायबावदोंमोन। पेट्रलनि बेसेन बांनायनि उनावनो फिन मुलिफोरनि बेसेना बारायनायनि लामायाव। गासै 8 गोनांथार मुलिफोरनि बेसेना बांगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। टिउबारकुलोसिस आरो आस्थमाजों लोगोसे गोबां बेरामिफोरनि मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनायनि थिरांथा लादों। फिन आरोबाव गोरिब आरो गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ खर'आव आखाइ हमहोदों। गोबां मुलिफोरनि बेसेना बांनायनि लामायाव। सरकारा गोबां मुलिफोरनि बेसेनखौ बांनायनि गनायथि होदों। नंगौ, फिन आरोबाव गोबां मुलिफोरनि बेसेन बांनाया सुबुंफोरखौ जिंगा सिहोदों। द नेशनेल फार्मासिउटिकेल प्राइसिं अथरिटिया मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनो खावलायदों। मुलिफोरनि बेसेनखौ बांसिन बेसेनाव 50% बेसेन बांनायनि गनायथि होदों सरकारा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां पेट्रलनि बेसेनाबो बारायबावदोंमोन। पेट्रलनि बेसेन बांनायनि उनावनो फिन मुलिफोरनि बेसेना बारायनायनि लामायाव। गासै 8 गोनांथार मुलिफोरनि बेसेना बांगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। टिउबारकुलोसिस आरो आस्थमाजों लोगोसे गोबां बेरामिफोरनि मुलिफोरनि बेसेनखौ बांहोनायनि थिरांथा लादों।